खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' दिनैनि भिडिअआ आं लाबोनायानो जाहैबाय भाइराल भिडिअ ससियेल मिडियायाव जाबाय थानायखौ लानानै दिनै लाबोनाय जादों स' लोगोफोर गाज्रि दामोन बेनि बागै आं फंनैसो बुंनो सानदों स' नोंथाङा जुदि गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो ना जाहाथे गोदान गोदान भिडिअ नोंथाङा नुग्रोनो मोननाय बायदि थ' दिनैनि भिडिअआ आङो सोरनि बागै लाबोदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जायाखै दा आङो बुंगोन थ' आं दिनैनि भिडिअखौ लाबोनायानो जाहैबाय दैदेन बिथांनि भिडिअ आरो दैदेन बिथाङा जेब्लानोखि जेलाव दंमोन अब्ला बिथांनि लोगोआ माने बायदिसिना गाज्रि आखु बिथांनि हिन्जावजों सोमोन्दो बायदिसिना खालामनाय बा खालामनो साननाय दा बे बिथाङा जेलनिफ्राय गनानै न'सिम फैफिननानै दिनै मिथिनानै बिथाङा ससियेल मिडियायाव फोरमायना होदों थ' बेखौ बयबो नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ नाथाय बेनो खोथाया बिथाङा दुखुजों बेखौ फोरमायना होनाय जादों गासै रायजो राजाफ्रानो जाहाथे मिथिथों बेबायदि होननानै बिथाङा फोरमायनाय जादों थ' बै लोगोआ बिथांनि बिथांनि बिसिजों जि सोमोन्दो लाखिदों रिलेशनशिपआव थादों थ' बेफोरबायदि जानो नाङा मानो होनबा गोबां जोंनि माबायाव आरो बिथाङाबो गावहानो हिन्जाव दंखायो हिसाबै माने गुबुननिखौ माने न'खरफोरखौ सेफायना होनो नागिरनाया बियो माने जोबोर गाज्रि इनाय हाबा होनना बुङो बेखौ माने इनाय जादों आरो बिथाङा खोनाबावदों ससियेल मिडियायाव जेनेबा बिथांनिनो बिसि नङा होमबा बिथांनि बिसिया बुंहरदों जे दैदेननि सिगाङाव फन रायलायदों आरो दा बिथांनि बिसिया बुंहरनाय लेखायैबाथ' बिथाङा गोबां माने बेबायदिनो स्रोद सिखाव खामानिखौ मावबाय थाखायो दा बेफोरबायदि सिखाव खामानिखौ मावबाय थानायखाय बिथांनि बिसियाबो दा बिथांजों माने थानोनो बोरैबा मुगैनाय लाजिनाय मोननानै दङ होननानै ससियेल मिडियायाव बुंहरदों दैदेननि सिगाङाव थ' बेफोरबायदि एसेबां माने बिसि फिसा थासान्दियावबो गुबुनजों माने मा होनो बर'नि बेखौ मा होनगोन जेनेबा गुबुननि हिन्जावजों सिङारि सोमोन्दो लाखिनाय नङा होमबा सिङारि सोमोन्दो लाखिनाया बे माने मोजां नङा आरो बे सिंजों सोमोन्दो लाखिनाया जोबोर गाज्रि मानो होनबा न'खरखौ सेफायो दा नोंथांमोना जुदि न'खरखौ जुदि दानो सानदोंब्ला नोंथांमोना माने बेफोरबायदि जानो नाङा आरोखि दा मालायनि न'खरखौ सेफायना होनो थाङोब्लाथ' गोबां गाज्रि आरो गावनि न'खराबो बायगोन दा गावनि बिसियानो जुदि दुखु मोनदोंब्ला अब्ला बिथाङा सानफिननांगोन फिसा फिसौ आंहाबो सानसे जागोन दा गथ' दंखायो नङा होमबा गथ' थाखानानैबो गुबुनजों थाबाय बिथाङा दिनै भाइराल जाबाय ससियेल मिडियायाव गाबोन समनिया बे मालाबाबो डिलेट दा बयबो भाइराल जाखाबाय बयनावबो दा भाइराल खालामना दोनखाबाय बियो मालाबाबो डिलेट जानाय नंला बिनि गथ'आ देरोब्लाबो बे मिडियानिफ्रायनो मोनगोन आरोखि दा बै समाव नुहैगोन बिथाङा बेथ' जोंहानि उमुक थुमुक बेफोरबायदि माने जाहैगोन आरो अब्ला बिथांमोननि गोसोआव लाजिखांनाय फैगोन आरो लाजिनाय मोननानै बिथांखौ मान सनमान खालामै जागोन आरो माने मान सनमान होयै माने गाज्रि आखु दिन्थिनाय बिनि सायाव बेफोरबायदि जागोन बेनिखायनो माने इयुनखौ साननानै गाव जुदि मोजाङै थायोब्लासो माने गाव जुदि गुबुनखौ मान सनमान होयोबासो गावबो इयुनाव मान सनमान मोनफिननो हायो आरो थिग बिदिनो दा बिथाङा गावनि फारसेल' सानबाय इयुननि जोलैनि फारसे सानासै गावनि फारसे जुदि सानबाय थादोंब्ला उनाव बियो फस्थायनांगोन गाब्र'नांगोन
दुखुनि मोदै सानसे बेनाव गगोन। गाब्र'नांगोन बियो, गोथौ हाखराव गाब्र'नांगोन। मानो दिनै बियो गावनि उदैखौल' फिसिनो सानदों बा जानानै गावनि इन्टारेस्ट मोजां मोननाय इन्जय बेफोरखौल' माने लानानै जेबो माने उननि लाइफखौ माने जाबोबाय थागोन जिथुनाखि बेखौ माने सानाखै। जेरै साना हाबदों आरो गिदिंदों थिग बिदिनो जोंनि माबायाबो थांगासिनो दं लासैनो जोङो मा जालांगोन होनबा उन्दैनिफ्राय देरनानै माने लासैनो आरो खमायबोफिनो आरो जेनेबा उन्दैनिफ्राय देरलांबाय आरो गिदिर जानाय लोगो लोगो खमायबोफिनसिगोन आरो थिग बिदि जानानै फैयोब्ला बै समाव बिथांखौ रावबो माने गामिनि मानसियाबो बिथांखौ रिसपेक्ट खालामनाय नङा। ओंखायनो माने गावनो गावखौ साननानै एसे माने सोलायनो नाजानांगौ। बेबायदि मोनसे माबायाव थाबाय थायोबाबो गाज्रि आरो बिथाङा जुदि साननांगौ। आरो होनदों मोनसे खोथा, मा होनदों बिथाङा बिथांनि न'खरखौ माने दैदेननि बिसिनि सिगाङाव गोबां गाज्रि बाथ्रा फाव फान्दायनानै एरना होनानै बिथांनि बिसिजों पार्सनेल माने गोसो गोरोबलायनानै बिथांमोना खामानि मावदों होननानैबो माने बिथां दैदेना बुंथिना होदों। दा बिथां बुंथिनाया सैथोबो जानो हागौ बा सैथो नङाबो जानो हागौ। बेखौ जों नुवाखै नङा होमबा, बेखौ जों भिडिअ'नि गेजेरजोंसो जों मिथिदों दिनै। दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्रा बेनि बागै गोबाङानो बुंदों। थ' मा बुंदों आंबो बेखौ मोजां माने बुंजोबला। माने नोंथांमोना जुदि बिथांमोननि बागै नायोब्लानो बिथांमोनखौ नुखागोन जे आरो मा बुंदों, माबायदि राव बाहायदों बेफोरखौबो माने नुगोन आरो बिथां दैदेनाबो बिथांनि बिसिजोंबो मा रायलायदों, माबोरै बिथांमोना रायलायनानै माबायदि कमप्रमाइस जादों। बिथांमोनाथ' लोगोखा नङा होमबा, भिडिअ'नि माने रेकर्ड माने माबा हंगारदों आरो बिथांमोना। दा बिथांमोननिसिम आं बेखौनो खावलायबाय जाहाथे बेफोरबायदि न'खर सेफायलायनाय बा लोगोजों लोगो गाज्रि जालायनाय, लोगोखौनो लोगोआ फाव फान्दायनाय बेफोरबायदि हुदाया माने मोजां नङा आरो जोबोर गाज्रि आरोना, अयनाय आरो। थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो आङो दोनथ'नाय जाबाय।